होयो फाग्ला बे फाग्ला बिदिजोंसो जायो नोंनाबो बाग दं ने जालांलै थैस बिदिजोंसो जायो ओइ पार्टनार फैदोलाय मोनसे खोथा दं नोंजों मा खोथा लानानै फैलायखोब्रा बेलाय मा खोथा जालायखोब्रा नोंहालाय पार्टनार मा दं गोजौलाय मा दं थाइजौ फिथाइखौसो लांनो फैदोंमोनलां पार्टनार गाबोन बिथराइ मोननाव आलासि जाहैनांगौनि खोथा दं नालाय ओमफ्राय दा हरना हरा बेसो जादों खोथाया थाइजौ नांगौ नोंनो हिनजावनो हैनो गैया मोननाय नङा दाबो गोरलैसो थाइजौआनो नों हिनजावनो जाहोयोबा हिनजावासो लहायजोबगोन नोंना बुरबक हरमारथारला हरबा एसे मोजां जागौमोन ना दा हरा गोमोना हराबा नायखादो दै खिन्थु हयले मोनगोनसो दा मोनलाङैनो गोमोना हयले खिन्थु बिफाङावसो सोंनाय जासिगोन दै नोंनाव सोंनाय जानाय नंला गोसोआव लाखा दे गोमोनावनो देन लाना थां नोङो थाइनैल' मोनलांगोन खिन्थु थाइनैल' आंहासो खामानिया आद्रा जाबाय दे थांदो हेल' बिथराइ आदा आंजों थांगासिनो जों नै औ दे मा दाबो सफैयाब्रालाय फाग्लालाय नै फाग्ला फिसा दासो दैद मा एसे लेटब्रा दहायनिफ्राय बेसेबां गोबाव नेबाय आं सौदो आदा आंनि मोजां मोननायनाव दिनै आलासि जाना फैदों बबे जायगायाव बेहायनो मालाय सौदो औ थौ लिंहरखानाय दा फंबाय फारसे दामना हरजा थांसै गिलाय लांलां बे जुगाव बेनो आदा नै नङा मोनबाय बेयावनो थौ नों सिगां गिलाय लांलां माथो सिं सब्रा थौ सिगां गिलाय लांलां गिनाङालै आदा फैदो गामसायाथ' गुनानै थाबोबाय लामायाव खायदा बोराय बाहायनानै थाङाबा जाबावगोनसै र' थालिर बिलाइ नागिरनां थालिर बिलाइ नागिरनांसिगोन र' थालिर बिलाइ नै मोनबाय बेखौनो गाननांसिगोन आं मोजां गाननानै बुरैखौबो जंखायहैनां गामसायाथ' खिजानायनि बबे जायगायाव गुनानै थाबोखोलै जाबाय दाना हा आयौ मा बुस्थु जाखोलै बे जुनार नामा जाखोसै जंगलियासो नामा आयौ मा जाफैखो जोंनावलाय सोर दावराव जाफैखो ओइ मानो थांफिनखो नोंसोरलाय आयौ आफाना दिनै मा फाव जाखो बेलाय जाबाय दाना जानाय नंलालै थौलै गारि माबा थाखो फैदो थै माथो बुस्थुमोन बेलाय सिमपान्जिजों थांबा थांलाय जेबो नङा जोंनि आफासो नंगौ थै होमबालाय गिनाङा माथो सिथोर बाथोर हाग्रा बिलाइ गानलाबायखो दे जागोन दे होमबालाय नोंसोर जिरायथ' आं दै लायना फैनि आयौ बिबि जारै मार फैगुनो आयौ आइदि फाग्लि बुरिया आइदि जाम्बो मिगो
आदा बिनोमोन आंना बिहाव जागोन न'आ थै माथो मानसि जाग्रासो नुयोब्रा हाग्रा खाथिखायसो बिदिनो नामाब्रा आहा गिनायासो खारनानै थैनोसैमोन फैफेराखै आंबो आदा दिनैसो फार्स्ट टाइम दाबा मा होनबावगोनलै सयथिबो आयै फैदो नोंबो आलासिजों जिरायफैफादो दैया गोथारथारथ' नोंसिना ए नंगौ नाङा दे दोनथ'ला आं मानसियाथ' साइसथारलै बेहा बिनानाव दंना गैया गैया आदा दङब्ला आंनो सासे नांगौमोनलै सासे मोनबालाय थिग जागौमोन गैया बिबिखौ जुकुद' ओंखाम जाबोदोंना जाबोआखै सोंदों दोला जाबोआखै ए 그림조항 누구그 아니면 등이 비어 थैबाय बाहाय बिथराया लिंहरदोलै मा होननानै रायलायबावनांगौ जाखो बिथराय बुजियासां ओइ बिथराय उल्थां फाल्थांसो जाजोबखो ना माखो फैद' जालालै नै फैद' जोंना आइ आफाया बेनो दे जागोन दे जागोन दे लोंदो दे जेबो गैया गाइखेर गोजाल' जाबाय नै माब्रै जालायखो बिसिया राभा फिसाया बर' साजाबो बर' लाग्रा जारलाजोब होनबा Ujubagadeu, jugudo, mawa utubatmun. र' बुरि आं दा खिथागोन नै आदै फैना हरनो नागिराखैथ' आं राभा भाषाखौ दानस'नोसै होनब्लाबो बुजियालै बुना हरनो नागिराखैलै आदै मोजांसो रायलायदों बिमायानो दाबो रोंजोबा फिसाजा गासिबो रोंजोबबाय हादियालाय माथो दहाय सिमफान्जि थां माथां हाग्रा ड्रेस गानलाबायनानै फैया गिनानै खारफिनलांसैसिम ना ए बियो नै बिदि गानाबानो मोसौनो गाइखेरखौनो एसेबो सेरजायालै आदै मा बुंबावनो थै नंगा नङाथाय गवालासो खुथि दंदां फासे मोसौजोंसो जाना होजादोंसै गामसाया राभा हिन्जाव लालायबावो गाज्रि दा मोनसै जोंना हाग्रा खनानि न'खायनो दाबो टाउननि बायदि नङा थाथ' नोंसोरो रायलायथ' आं ओंखाम ओंख्रि संना थारफैनि आदै हाग्रानि अमा मै मोफौफोर मोनलाबाया मोनो आदै मोनो मेरला मोनो नोंसिनि नामैनो नानिया फोरानना दोनफैखादों मोनोना दिनै नङा होमबा गोगोम मोनजालांसिगोन दां Sa deh ya, goksan dong ja musumi kantang. मोसौनि संबाय मै बेदर गोबावजों खेबसे फैनाय ना नैबे बयाबो मोजां जाहरसिगोन बिसोर माथो दाबो लाबाब्रा मै बेदरजों लोगोसे मा आइटेम खालामखो फालाय अनला एंखुर संदेरलायबावदों दा लाबोगोन दां मै बेदरखौ न'आव खामफ्लङा जाबावदो दाना खियाखौ रोनो भाषा बुजिया आंना अबसे गाज्रि जाबाय भाषाखौ सोलोंनांगौलै मानसिनि फिसा जाहालै बिदि ओंख्रिखौ र' माबा मोनसे बुद्धि खालामनानै हिन्जावनो फन हरनोसै आं औ बिमा ए बिगुमाया फैबाय गुमैया दे होमबालाय बे सारि बोसोरनि दाउला खासि ओमफ्राय बे हांसो मानै ओमफ्राय बे फख्रिनि ना गिदिरखौ हानदो दे औ ओंखाम जानो नागिरदोंमोन जालालै नै औ गुमैजों जाफायसै आं थ' फंबाय थ' जाथ'लालै हजों जाहैसै Oi, Bausinda, ada maisa celi, maisa nang resiumna. है आदा जाखांबायबो हजों नोंबाजैनो बिदा गुमै फैदोंलै दाउ खासि हांसो ना हाननांगौनो ओंखायनो थाब थांसै जोङो थाथ'दो फै है जोंनालाय माला फख्रि दंमोनब्रा Main saja, udung sari ngoma. Maisa nang resiumna. फाग्लानि मोसौ मैखौनो आंलाय मै गुबैसो नंदों र' इंखुर ओंख्रिसो
राबानि इंखुर ओंख्रिखौ मोसौ मैसो होनदां गोदाव सोराव संला मंला मुसुमिखौ मा सानदोंमोन नों आदा मुसुमिखौ मोसौ मैलायनो आंलाय मैगौखौसो नंदों आंलाय नोंखौ मानोथो लाफाया भाषा बुजिनो थाखायनो नोंखौ लाफादोंमोन आं